हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैदो लोगोफोर। नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला निमाहा होबानो जाबाय। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै एएम फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय मोनसे मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय मा एसे गावदां। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों लोगोफोर। लोगोफोर, दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथिना लादों लोगोफोर। लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअ जों गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि जाखांफुनाय एक्टर आरो एक्ट्रेस बिथांमोन सोरां बसुमतारी आरो मनालिसा हाज'वारि लोगोफोर। आरो नोंथांमोना बिसोरजों लोगोसे गोबां बे अफिशियेल मिउजिक भिडिअ मोसानायखौबो नोंथांमोना नुनो मोनबावदों लोगोफोर। बिथांमोननि नामखौ आं मेनसन खालामला दे। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन, कनसेप्ट एन्ड सिनेमेट'ग्राफिखौ सोर खालामदों होनोब्ला सोरां बसुमतारीया खालामदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टिउनखौ सोर लिरदों होनोबा उर्खाव ब्रह्मया लिरदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा सिंगार बिथां नयन बरगयारियानो रोजाबदों लोगोफोर। प्रडिउस बाय आशा मुसाहारि, डिअपि बिशाल बसुमतारी, पस्ट प्रडाक्शन सोरां बसुमतारी, मेकआपखौ खालामदों कल्पना बसुमतारी लोगोफोर। लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।